Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel वरबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल नायनानै दिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा रन्जन दैमारि सारनिनो सायाव लाबोनाय जादों नैबे भिडिअखौ। ओमफ्राय रन्जन दैमारि सारनि सायाव मानो भिडिअ लाबोदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो दा दसे उनाव फोरमायगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बिनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' साबस्क्राइब खालामा, बेनि थाखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना ला आरोना। ओमफ्राय बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना। फैदो दानिया रन्जन दैमारिनि मा भिडिअ लाना फैदो आं नोंथांमोनखौ फोरमायनोसै। दा रन्जन दैमारि सारनि मोनसे मा होनो मेथाइ एबा सं खननाया गोबांथार फेसबुकआव भाइरेल जागासिनो दं आरोना। सोरबा सोरबा नुखाबायानो जानांगौ बांसिन मानसियानो। ओमफ्राय जाय नुवाखै नैबे रन्जन दैमारि सारनि मेथाइ एबा मेथाइ रोजाबनायखौ नुवाखै, नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना। नोंथांमोना आंनि बे रन्जन दैमारि सारनिहाय मेथाइ खननायखौ, मेथाइ रोजाबनायखौ नोंथांमोन नैबे भिडिअखौ आंनि भिडिअनि गेजेरजों होनो हागोन आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोदो लोगोफोर, बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिनगोन। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय। नैबे भिडिअखौ नुनानै रन्जन दैमारि सारनि मेथाइ रोजाबनाय एबा खननायखौ माबायदि खोनादों एबा माबायदि नांदों, नोंथांमोना गोसोआव माबायदि मोजां मोनदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाहाय आंखौ मोजां मोनाब्लाबो रन्जन दैमारिनि थाखाय नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामहर आरोना। जेसेबांनाखि बुहुमाव जेसेबांनाखि बर' फिसाफोर दं आरो जेनोखि गुबुन हारिनि जोंनि बर' रावखौ बुजिनो हानाय मानसिफोर दं, बिथांमोनहा रन्जन दैमारिखौ सिनायनो हानाय मानसिफोर दं, बिथांमोनाबो नुथों जाहाथे नैबे रन्जन दैमारि सारनि मेथाइ रोजाबनाय एबा मेथाइ खननायखौ नुनानै जाहाथे बिथांमोनाबो मोनथिनो मोन्थों आरोना। रन्जन दैमारियाबो सासे मेथाइ रोजाबनो रोंलायनाय मानसि होननानै मोनथिथों आरोना। ओमफ्राय हाजासे शेयार खालामना हो आरोना नैबे रन्जन दैमारि सारनि मेथाइ रोजाबनायखौ। बिथाङा जोंनि बर' रावजों रोजाबाखैबाबो बिथाङा इंलिस गान रोजाबदों, थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरोना। ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो आरोना, रन्जन दैमारि सारनिसिम बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ बेखौनो बावहरबाय आरोना। जोंहा जेबो गैया होनो थाखाय। ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालाम आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।